खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय गोदान भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन। जायफ्रा ग्रामिन बेंक खुलिना लादों नोंथांमोना ग्रामिन बेंकखौ जोङो माबोरै गावनि मबाइलजोंनो कल खालामनानै बेलेन्सखौ चेक खालामो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। गोबां मानसियानो ग्रामिन बेंकबो खुलिना लाबाय जानो हागौ, नाथाय जोङो कल खालामनानै बेलेन्सखौ गावबा गावनि एकाउन्टआव बेसेबां फैसा दं बेखौ चेक खालामनानै लानो रोङाखै जानो हागौ। बेखौ चेक खालामना लानो थाखाय बबे नाम्बाराव कल खालामनांगौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान नैबे गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोना नटिफिकेसन मोनो। फार्स्ट नोंथांमोना नैबे चेनेलनि भिडिअखौ नुग्रोयो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांगोन। आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो आसामनि ग्रामिन बेंकनि बेलेन्सखौ जोङो गावबा गावनि मबाइलजोंनो कल खालामनानै माबोरै चेक खालामगोन, मा नाम्बाराव चेक खालामनांगौ नोंथांमोना आं स्क्रिनाव होखाबाय। नोंथांमोना बे नाम्बाराव खालामबानो जाबाय 955552444442 बे नाम्बाराव नोंथांमोना मिस कल हरबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि बे जायफोरना ग्रामिन बेंक नोंथांनि बेंकआव बेसेबां फैसा दङ नोंथांनाव SMS फैगोन। नोंथांमोना इजिलि नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। अब्लानो नोंथांनि बे मबाइलाव SMS फैगोन। नोंथांनि मबाइला बेंकजों एकाउन्टजों लिंक जाखानांगोन, अब्लासो नोंथांनाव बे SMS आ फैगोन दै। नोंथांमोना चेक खालामनो हागोन बे नाम्बाराव कल खालामनानै। अब्ला दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो फैबाय। जायफ्रा रोङा नोंथांमोना ग्रामिन बेंक दङ नोंथांमोना कल खालामनानै गावबा गावनि बेंकनि बेलेन्सखौ नोंथांमोना इजिलि नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन। नोंथांमोना बेफोरबायदिनो चेक खालामना नायबानो जाबाय। नोंथांमोना बेंक एकाउन्टआव थांनो गोनां गैया। नोंथांमोना कल खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि ग्रामिन बेंकनि बेलेन्सखौ चेक खालामनो हागोन। नोंथांमोना रेजिस्टार खालामग्रोबानो जाबाय। फार्स्ट टाइम नोंथांमोना बे नाम्बाराव हरग्रोबानो जाबाय। अब्लानो बिसोरो SMS हरगोन। नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना बे नाम्बाराव नोंथांमोना बेलेन्सखौ चेक खालामबाय थानो हागोन कल खालामनानै बे नाम्बारजों। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोबाय। आङो साननै सानथाम जाबायमोन भिडिअ लाबोयैया, बिनिफ्राय आङो रेगुलार दिनैनिफ्राय भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन। नोंथांमोना टेनसन लानांला, आं नोंथांमोननो बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन। थेंक इउ अब्ला फुल भिडिअ नायनायनि थाखाय। आरो जायफ्रा गोदान सापर्ट होबानो जाबाय। बेफोरबायदिनो शेयार खालामदो जाहाथे मिथियै मानसिफ्राबो मिथिनो हायो। थेंक इउ अब्ला फुल भिडिअ नायनायनि थाखाय।